हाग्रामा महिलारिया माब्लाबाबो सैथो बाथ्रा बुङा। कोनोदिन सैथो खोथा बुंफेराखै दासिमहालागै। बीटीसीनिफ्राय बीजेपीखौ किक आउट खालामनायनि जेबो बाथ्रा गैया। जायजों लोगो जानाय सरकार सालायदों बिथांखौ किक आउट खालामनायनि बाथ्रा गैया। बीजेपीआ हाग्रामा महिलारिखौ माब्लाबाबो फोथाया। बीपी एबा बीटीसीआव सरकार दाफिनगोन होनना बुंनाया हाग्रामा महिलारिनि मोनसे सानाव नुनाय सिमांसो। बीपीएफजों लोगो जानाय सरकार दानायनि बाथ्राया बे बिथांनि सानाव नुनाय सिमांसो। हाग्रामा महिलारि बिथाङा बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ बीटीसीनिफ्राय बीजेपीखौ होखारनो गावजों रायज्लायहरदों होननायखौ लानानै बीटीसीनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविन्द बसुमतारी बिथाङा बिनि सायाव गोख्रोङै खेंफोरथि होदों। कोनोदिन सैथो खोथा बुंफेराखै दासिमहालागै आरो बिथांनि बे बाथ्रायाव खुनु सैथो गैया। दिनै जायजों लोगो जानाय सरकार सालायदों बिथांखौ किक आउट खालामनायनि बाथ्रा गैया। खिन्थु हाग्रामा महिलारि बोरै हागोन बोरै हाया बीजेपी आरो जोंनि गेजेराव गाज्रि मोनलाय होनानै गावसोराव हाबनो हायो नामा बेबायदि मोनसे पलिसि लानानै खामानि मावगासिनो आरो बे कुनुदिन साक्सेस जाया। हाग्रामा महिलारिया गेजेर गेजेर प्रसार खालामगासिनो दं जे बीपीएफआ सरकार दाफिनसिगोन प्रमद बर'आ गाख्लाय जासिगोन बे दिना बुंबाय थायो आरो बे कुनुदिन साक्सेस जाया। जुदि बिथांमोना सरकार दानो हानायमोनबा बिसायख'थिनि उनाव 17 जन MCLA थानानैबो सरकार दानो हायाखिसै। दा बिथांमोननिफ्राय खारै खारजोबनानै 11 जनल' दंसै। 11 जनजों बोरै सरकार दानो आरो बीजेपीआ कुनुदिन हाग्रामाखौ फोथाया, हाग्रामानि पार्टिखौ फोथाया आरो बेनिखायनो हाग्रामानि पार्टिजों बीपीएफजों लोगो जानाय सरकार दानायनि बाथ्राया बे बिथांनि सानाव नुनाय सिमांसो। कक्राझार समाजआव सारा बाइ इलेक्सन खालामासै सार बे बाइ इलेक्सन खालामनाया आंनि बाथ्रा नङा। जोंहा चिफ बा जिबायदि डिरेक्सन होयो बे मथे जागोन। दासिमहालागै आंखौ बुङाखै नों रिजाइन होदो होननानै बेनिखायनो आं दंथ'यो। गाबोन जुदि बिथाङा बुङो रिजाइन होदो दे होननानै आं होगोन। बेनिखायनो दिनै कक्लाबारियाव इलेक्सन जादों बाइ इलेक्सन आरो जों आसा खालामदों UPPनि बिजाथि मन्टु बर'आनो देरहागोन। गाबोन जुदि जोंहा माना गिदिर चिफआ बुङो जे नों रिजाइन होदो दे आं रिजाइन होगोन। MLA खौ होनांगौ ना MCLA खौ होनांगौ बबेबा मोनसे आं रिजाइन होगोन बिथाङा जिबायदि डिरेक्सन होयो आरो अब्लानो बाइ इलेक्सन जागोन आरो बिनि थाखाय आं गोसोजों रेडि जानानै दंखायो। दा बिथाङा मा डिरेक्सन होयो मा समाव मा डिरेक्सन होयो बिनि सायावसो आं बेखौ आं लामा नायदों। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPC, FAC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360